आंनि मुङा आनिसा नार्जारि आं एजिएस पस्टआव गेलेदोंमोन बेयाव आङो देरहानो हाबाय माबा गासै टटेल 461 सिट्स मोनदों आंनि अपोनेन्टआव दङमोन अभिमन्यु दास बियो 305 सिट्सआवहाय जेननांदों आंजोंहाय देरहाखांना माबायदि मोनदों गोसोआव बिराद गोजोननाय मोनदों मानोना बयबो आंखौ सापर्ट खालामदों आरो हेफाजाब होदों एजिएस हिसाबैहाय जेनेरेल सेक्रेटारिजों बिबाना समान समान जायो आरो नोंथाङा कलेजनि थाखाय मा डेभेलपमेन्ट खालामगोन उनावहाय बेबायदिनो आङो मोजां हाबा मावलांगोन जेरै जिएसखौ आं हेल्प खालामगोन आरो स्टुडेन्टफोरखौ जेरै एडमिसनाव हेल्प खालामनाय बेफोरबायदि खामानि मावलांगोन गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय दिनै जोंहा गसाइगाव कलेज स्टुडेन्ट इउनियननि बिसायख'थि जानानै थांबाय बे बिसायख'थियावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 13ता बिजाथि होदोंमोन आरो 13आव गासिबो 13आनो जोङो देरहाजोबनो हादों आरो देरहाजोबनो हानानै आङो जोंनि भटार्सफोरखौहाय आरो स्टुडेन्टफोरखौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हेल्प होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थायो आरो देरहाखांनायनि उनाव बिराद गोजोननाय मोनदों नोंथाङा बै देरहानाय बिजाथिफोरनो सोरखौ मा खालामनो लुबैदों देरहाखांनाय बिजाथिफोरखौ आङो इयुनावहाय जाहाथे बिथांमोनहा मोजां खामानि मावलांनो हायो बिनि थाखाय आङो साबायखर बावहरो आरो आसा खालामो बिथांमोनहाबो स्टुडेन्टनि मोजां खामानि मावलांगोन आरो सिगां फारसे दावगालांगोन खुलुमबाय आंनि मुङा रामप्रसाद नार्जारि आङो जेनेरेल सेक्रेटारि पस्टआवहाय गसंदोंमोन आंथ' आनकन्टेस्ट उइनार जादों आरो जोंनि गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव लोगोसे जोंनि जे सोलिफुबाय थानाय इउनियन बडि जेनेरेल सेक्रेटारि जाफुंसार ब्रह्म लोगोसे बेनि मेम्बार बिथांमोननि हेफाजाबजोंहाय आं माने बिजाथि गैयालासिनो उइनार जादों दा बेरेखा दोलोनिफ्राय नोंथाङा बेसेबांसिम भट बारा मोननानै देरहानो हाखो आंनिहाय माबा गैया एगेन्स्ट गैया गासै मा मासियावहाय नोंथांमोना गेलेदोंमोन इलेक्सनखौथ' जोंना गासै 13ता पस्ट दं बेवहाय 13थायावबो गेलेजोबदों ओमफ्राय 13थायावहाय जेनेरेल सेक्रेटारि पस्ट बेथ' नाम्बार 1आव थाखाबाय ओमफ्राय एसिसटेन्ट जेएस बेनिफ्राय मेजर गेम्स एन्ड सेक्रेटारि बेनिफ्राय माइनर गेम ओमफ्राय कालचारेल सेक्रेटारि ओमफ्राय एसिसटेन्ट कालचार दं कालचाराहाय ओमफ्राय बयस कमन रुम गार्लस कमन रुम बेनिफ्रायहाय माइनर गेम्स बेनिफ्राय डिभाइड एन्ड सिम्प'जियाम बेनिफ्राय देरहाखांनायनि उनाव माबायदि मोनदों गोसोखौ देरहाखांनायनि उनावथ' मोजाङानो नांदों आच्चा नोंथांमोना देरहाखांनायनि उनाव नैबे नोंथांमोननि फरायसालिमाखौ जौगाहोनायनि थाखाय मा हाबाफारि मावनो सानदों जौगानायनि हाबाफारि बायदिथ' जों फार्स्टआवनो फरायसाफोरनिनो जेनेबा गाहाय नेहाथारि जाबाय हिसाबैहाय फरायसाफोरनि जौगानायखौनो सिगां सानग्रोगोन बेनि उनावहाय कलेजनि जेनेबा माबोरै जौगाहोनो हायो बेखौ जों फरायफुबाय थानाय फरायसाफोरजों लोगोसे माबोरै जौगाहोनो हायो बे बिथिंखौ नायनानै खामानि मावलांबाय थागोन ओरैनो नोंथाङा देरहाखांनायनि उनावहाय नोंथांनि फरायसालिमानि फरायसाफोरनो मा मेसेज हरनो सानो गोजोननाय बावहरदों बयनिसिमबो आंखौ आरो लोगोसे आंनि टिमखौहाय बयखौबो देरहा होबाय बेनि थाखाय आं बयनिसिमबो साबायखर बावहरदों